खुलुमबाय। दिनै गोथार बाथौ सान। बे गोथार बाथौ सानाव बयनिसिमबो दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै खुलुमनाय सिबिहरनायखौ जासिहरबाय। दिनैनि बे बर' हारिनि गुबै धोरोम गोथार बाथौ सानाव जिल्ला बियाब गामि आफाद आरो आसामजों लोगोसे मेघालय, अरुणाचल, वेस्ट बेंगल, नेपाल, दिल्ली फरायसालि आरो फरायसालिमा बायदि फसंथानफोराव खुंनाय बिबानगिरि नोंथांमोननिसिम दुलाराय बाथौ गौथुमनि बे गाहाय मावख'निफ्राय बयनिसिमबो गोथार सिबिनाय आरो खुलुमहरनायखौ बाथौ सान नोंथांमोननिसिम आरो जिल्ला बियाब गामि आफाद बिबानगिरि बयनिसिमबो सिबिनायखौ जासिहरबाय। गोजोन्थों। दहाय आफा बोराइ बाथौ।